गाम्बारु मोसाहारि बिथाङा जोङो नुदों जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे काउन्सिलनि बागै गोबां अजद बिथाङा लाबोदों। जों सानो बे अजदफ्रा थार नङा। जोङो खाथिनिफ्राय थाफानानै नुनाय आरो मोनथिनाय आरो बिथाङा काउन्सिलाव जिहेतु गाव चेयारमेन महरै गोबाव सम दंमोन। बे थानाय समाव जिखिनि हाबाफ्रा जादों, जिखिनि खामानिफ्रा मावदों, बेयाव बिथाङा गावनो जड़ित। मोनफ्रोमबो खामानिखौ मावफुंनायाव जिहेतु आगस्थान गावनो लाबोनाय। गतिके आं सानो बिनि सोमोन्दै जों बिराद गुवारै खेंफ्रुथि होलायनांगौ गोनां गैया। जे बिथांनि सायाव माखासे व्यक्ति बिथांमोना अजद लाबोदों आरो बे अजद लाबोनायखौ लानानै बिथांमोना काउन्सिलनि टेबोलाव गोबां खेब सावरायदों आरो बिथांनो बे गावनि जे एलिगेशन बे एलिगेशनखौ रोखा फोरमान होनो थाखाय बिथांनो गोबां खेब सुबिदा होनाय जादों। बे गोबां खेब सुबिदा होनायफ्राव बिथाङा बिनि जि साफाय बेखौ बिथाङा रोखायै होनो हायाखै। लास्टलि खौसेथि बर' सुबुं आफादनो मानगोनां बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि CM मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा जोंनो लिरनानै हरदों जे खौसेथि बर' सुबुं आफादा मेडिएटरनि रल लानानै नैबे चेयारमेन बिथां आरो काउन्सिलनि गेजेराव जि मोनसे बाथ्राखौ लानानै बसलायनो हायै मोनसे गोरोबनो हायै मोनसे बाथ्राखौ लानानै मेडिएटर रल लानानै सावरायनानै होनो थाखाय जोंनो होनायलाय जोङो गोबां खेब मानगोनां गाम्बारु मोसाहारि बिथां काउन्सिलनि आरो जाय बिथांमोना अजद दैखांदों बिथांमोनखौ लानानै सावरायलायबाय थादों। सावरायलायबाय थासेयावबो गोबांबार जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा होनदोंबाबो जे खेबसेबो ज' जानो हायाखै। मानगोनां गाम्बारु मोसाहारि बिथांखौ जों बुंबाय थादोंमोन जिखिनि व्यक्तिया नोंथांनि सायाव अजद दैखांदों बे व्यक्तिफोरखौ लानानै जयै सावरायलायनायनि मोनसे बेबस्था खालामनानै होनो। लास्टसिमहालागै बिथाङा बेखौ सुबिदा खालामनानै होनो हायाखै। हायैलाय लास्टआव काउन्सिला जोंनाव मोनसे परामर्श लादोंमोन जे गाम्बारु मोसाहारि बिथांनि केसा जिहेतु मोजां रोखोमै जोङो फोजोबलायनो हायाखिसै गावनि गेजेराव रायलायनानै, गतिके फार्दार जों मा मावनो? अब्ला जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो बुंदोंमोन जे गावनि गेजा रायलायलायनानै बस'नो हायोबा मोजां। बेबायदि होननानै जों प्राय बेसेबांबा गोबाव लाबोदों। बर' सुबुं आफादनि मोनसे मावफुं मेल जोङो जिरायो। बे मावफुं मेलाव जोङो जोंनि गासैबो जिल्ला आफादफोरजों जिल्ला आफादफ्रा मावबाय थानाय हाबाफोरनि सायाव जोङो मोनसे सरसा जोंनि गेजेराव जों लाबोदों। जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे सिद्धान्तनि गेजेरजों थांनाय बोसोरनिफ्राय जे मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि बे मोननै आनजादाव उथ्रिसारनो हानाय सबसे बांसिन नम्बर लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायहोनाय मोनसे हाबाफारि जोङो लाबोबाय थादों। देग्लायबो जोङो बे हाबाफारिखौ लानो नागिरदों। एबारनि जि खौसेथि बर' सुबुं आफादनि गायसननाय सान 18 जुलाइ बे 18 जुलाइ जोङो बे हाबाफारिखौ लाफागोन। दासिमहालागै मोननै जायगानि सायाव जोङो सावरायलायदों। मोनसेया जाहैबाय मरिगाव, मोनसेया गलाघाट। मरिगावआ फार्स्ट अपसन। जुदि मरिगावआ लाया माबा मोनसे व्यतिक्रमनि थाखाय बिथांमोना लानो हायाबा जोङो गलाघाटआव लांगोन। बे मोननै बाथ्राखौ जोङो स्ट्रेस होनानै सावरायनानै डिसिसन लादों। एबारनि गायसन सानखौ जोङो खोब गाजा गोमजायै जोङो खुंगोन आरो बेयाव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बांसिन नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ जोङो बरायगोन। बिनि उनाव जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा जिहेतु सिगनेटरि अर्गेनाइजेसन रिभिउ मोनसे मिटिं थांनाय 29/5/2023 अक्ट'खालि क'क्राझारनिफ्राय जों एटेन्ड खालामदोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों बे रिभिउ मिटिंनि बागै जोङो दिनै सरसा खालामदों। बेयाव जोङो जोंनिफ्राय जों बुंबाय थादों जे एकर्ड जानाया जिहेतु बोसोरथामनि बारबाय, बोसोरब्रैयाव जासिगोन। गतिके गासैबो इस्युफ्रा क्ल'ज जानांसिगौ, मावजोबनाय जानांसिगौ, जोबनांसिगौ। बेयाव जोङो बिसेसके फरेस्ट राइट एक्ट बे फरेस्ट राइट एक्टनि सायाव दिनै जोङो सावरायदों
दा सावरायलायनायनि गेजेरजों जों गासैबो जिल्लाफोरजों सावरायलायदों अबे जिल्लाया बेसेबां मोनखो बेसेबां मोननो थाखो बिनि तथ्य जोङो दिनै रेडि खालामबाय आरो बेखौ लानानै खोब खम समनि गेजेराव जों आसाम सरकारजों रायलायगोन आरो बिनि मावफुंनायनि सायाव जोङो नारसिनगोन। सोलोंथाइनि बेलायाव जोङो गोबां दिनै सावरायदों बिसेसके बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथांनानै लाखिनायनि बेलायाव 6.3 नि क्लजनि बेलायाव जोङो दिनै मोनसे पर्यालोचना जोंनि गेजेराव जोङो खालामदों। मानगोनां गाम्बारु मोसाहारि बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों खौसेथि बर' सुबुं आफादखौ जि राबार स्टाम्प होननानै बुंनाय बाथ्रा बेखौ जोङो नोजोर होदों आरो बियो खोब दुखुनांथावना बाथ्रा होननानै जों सानदों। खारन खौसेथि बर' सुबुंनि आफादनि सोमोन्दै गाम्बारु मोसाहारि बिथाङा खोब मोजाङैनो मिथिगौ जे खौसेथि बर' सुबुं आफादा दिनैसिम मा मावदों मा मावबाय थादों। जे जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै मोनसे मुभमेन्टनि गेजेरजों दिनैनि तारिखाव भारत सोरखारजों मोनसे गोरोबथानि गेजेरजों बे गोरोबथायाव मुंसाइ होनानै जोङो मोनसे काउन्सिल दिनै बर'नि गेजेराव बिटिआरनि बायजोआव जोङो दानो हाबाय। बे काउन्सिलनि आद्रा थानाय जि हाबाफोर बे हाबाफोरखौ जोङो मावबाय थादों। जेरैहाय भिलेज नटिफिकेशननि खामानि, समस्ति दानाय आरो इलेक्शन खुंनाय, बिनिफ्राय जि खामानिफोर जोङो दिनैसिम मावबोगासिनो दङ बे मावनाया रोखा आरो बेखौ मानगोनां बिथाङा खोब मोजाङैनो मिथिगौ। आरो जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा सम सम भारत सोरखार आरो आसाम सोरखारजों बे हाबाफारिखौ मावफुंनायनि बागै जोङो बेसेबां मावबोगासिनो दं बेखौ बिथाङा मिथियो। खौसेथि बर' सुबुं आफादा जोङो खुनु रावनिबो बायास जानानै जों खामानि मावाखै। बियो गुथै भारतनि जेसेबां सुबुंफोर दङ बिथांमोनहा बयबो जोंनि सायाव नोजोर होदों। मोजाङै नोजोर होयोबा निश्चय मोनथिगोन जोङो सरकारनि एगेन्स्टआवबो सम सम बुंदों, गोबां हाबाफारि जोङो सरकारनि एगेन्स्टआव लादों। जोंनि हाबाफोरखौ मावफुंनानै होयैनि थाखाय जोंनि खुद्रिनायखौ जों देखायबोबाय थादों। तो आं सानो बिथाङा जि बाथ्रा बुंनाय बे नंखाय आरो खुनु जुक्तियाव गोलैयै मोनसे बाथ्रा होननानै जों जोंनिफ्राय बुंगोन। 4 अक्ट'खालि गुवाहाटी नोगोरमायाव मोनसे बर' आफाद मानगोनां गाम्बारु मोसाहारिखौ आफादगिरि आरो डक्टर बाबु बर'खौ गाहाय नेहाथारि हिसाबै लानानै जि मोनसे दानाय जादों बेखौ लानानै गोबां सुबुङा जोंखौ माखासे बाथ्राफोर सोंबाय थादों। तो बेयाव जोंनिफ्राय खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जों सानो जिहेतु भारतीय संबिधाना आफाद दानो बयनोबो अधिकार होदों, बेयाव गोबाङा गोबां रोखोमनि आफाद दानो हायो, बेयाव जोंहा बादा होनांगौनि खोथा गैया। खौसेथि बर' सुबुंनि आफादनिफ्राय जोङो स्पष्ट बुङो, खालि जोङो मोनसे बाथ्राखौसो बुंगोन जे अबेबा मोनसे आफादनि एगेन्स्टआव एबा अबेबा मोनसे आफादनि बेरेखा हाबा मावनो थाखाय जुदि आफाद दादोंबा बेसो गाज्रि बाथ्रा। तो जोङो लुगैगोन जे हारियाव खौसेयै थानो थाखाय हारिनि आब्रुथि एबा हाब्रियाव जाहाथे दावराव दावसि फैया बे नोजोरखौ लानानै बयबो जाहाथे हाबा मावो, बेनि थाखाय जोंनि खावलायनाया थागोन। जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय मोनसे खोब दुखुनांथाव बाथ्रा जोङो बुंनांगोन दिनैनि तारिखाव। जि समाव बिथाङा चेयारमेन दंमोन आरो बिथांनि सायाव मोनसे टीमा मोनसे एलिगेशन लाबोदोंमोन, बे एलिगेशन लाबोनाय टीमा काउन्सिलनि एगेन्स्टआव केस होनो नागिरदोंमोन। तो जुदि केसा होनाय जामारोमोनबा बेनिख्रुइ आरो आनफर्चुनेटसिन जेबो जानाय नङामोन। काउन्सिला जोनोम जानाय लोगो लोगो केस होजानाय मोनसे अबस्थासिम थांगौमोन। तो जोङो बे बाथ्राखौबो सावरायलायनायनि गेजेरजों काउन्सिलखौ केस होनायनिफ्राय जोङो होबथादों, बिथांमोनखौ बुंदों। आरो जोंनिनो मानसि हिसाबै जोङो थांनाय बेसेबांबा सम जोङो रायलायलायनायनि गेजेरजों जोंनि जि एफा एनै दाय दस बेफोरखौ जोंनि गेजेराव जोङो फोजोबलायनायनि जि लामा बेखौ जों जोंनिफ्राय लाबोबाय थादोंमोन। तो बिथांनि जिखिनि खामानि मावनायाव अफिसियेल बिथांनि जिखिनि गोरोन्थिफोर, बे गोरोन्थिफोरनि माखासे दलिल
जोंनाव नैबेयाव दंजोबो जोङो सानदों गासैबो बाथ्राफोरखौ पार्ट बुंलायनांगौनि बाथ्रा गैया आरो जों बुंनोबो लुगैयाखै जोङो गोनां जायोबा बे डकुमेन्ट्सफोरखौ सोब रायजोनो जों होनो हायो खिन्थु जोङो जिहेतु जोंनिनो हारिनि आरो बिथाङाबो जोंनिनो सासे गोख्रों मावथि आरो गोबाव सम हारिनि थाखाय मावबोनाय व्यक्ति बे हिसाबै रेसपेक्ट होलायनानै सन्मान होलायनानै गावजों गाव गोरोबलायनायनि खामानि मावनांगौ नैबे बाथ्रायावसो जिहेतु जोङो दङ बे हिसाबै जोङो बिसिम थांनो लुगैयाखै।